Hi guys, welcome back my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ फिन बरायनाय थाबाय माने दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों माने मा बुङो भेरगावआवहाय सानबानि थाखाय मावबादानि थाखाय जों फैदों आरोना सो प्रग्राम लानो ओमफ्राय दिनै लास्ट जोबथा सान माने दिनै गेवलां जेनेबा नों 5 दिनावहाय मा रोंखो मा सोलोंखो बेफोरखौ दिनै दिन्थिफुंनाय जागोन दिनै मोसानाय जागोन सो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय आङो माने भिडिअखौ फार्स्ट टाइम फैजेननायनिफ्रायनो खालामनो हायासै स' नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होनना आसा खालामबाय ओमफ्राय दा जास्ट लास्ट साननिखौ खालामनाय जादों स' गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना दायो जों ओंखारनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो हाय गाइस स' दायो जों फाइनालि रेडि जाबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आगुं माने जों साहा लोंनो थांनो नायदों ओमफ्राय नायलांबाय थादो माने सारा लिंहरदो जोंखौ साहा लोंनोहाय स' गाइस नायलांबाय थादो दायो जोङो साहा लोंनो थांगासिनो दङ ओमफ्राय साहाया जाबाय मोनसे मानसिया साब्रै स' गाइस नायलांबाय थादो माने जेबो जायाखैबो जेबो लोङाखैबो दा थांगासिनो दं स' गाइस नायलांबाय थादो मोजां सिख्ला गोजा हाय गाइस स' दायो जोङो साहा लोंना फैबाय माने साहा लोंनायखौ देखायबाय थानो हायासै स' दायो फाइनालि जों दायो थांगासिनो दं स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' अफिसा जाबाय बे स' गाइस नायलांबाय थादो माने अखा बोथोर बहुत खेरेब खेथेब ओमफ्राय थांगासिनो दं गासिबो नायलांबाय थादो जोङो ओंखाम जानो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जाबाय तामुलपुरनि सिख्लाफोर स' नायलांदो बिराद साफा मोजां गोजा नंगौ दे स' नायलांबाय थादो दायो जों ओंखाम जानो थांनो नागिरदों आरो भेरगाव टाउन स' इथिं फैगासिनो दं नायलांबाय थादो स' दायो जों ओंखाम जानो थांगासिनो दं आरो दायो जों ओंखाम जानोसै नै गासैबो जानोसै स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो दायो फाइनालि प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय जों सार्टिफिकेटबो मोनबाय स' गाइस माने बहुद माबा-माबि बुंनाय बाथ्राफोरखौ आङो बुंनो हायासै स' गाइस नोंथांमोना गाज्रि मोननाङा ओमफ्राय दायो प्रग्रामा बेयावनो जोबथाबाय दायो जों न'आव थांनो मोननोसै Take a number, I was lining before the thunder